Hi guys, welcome to my YouTube channel Karina Basumatari. जोंनिथिं दैबाना जादों लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो बोरै लोमदों लोगोफोर इयो दुब्लिसोमोन आरोना उनावहाय दैमा बायदिहाय लोमजोब्बाय आरोना बे दैमामोन आरो मोनबावसो इन्थ' माबा खुरना नङा आंनि बयसखौनो खोनाङा नोंथाङा रागा जोंदों आंनि मानसिफोरा दै आब'मोनहानि न'आ लोमजोबदों आरोना लोगोफोर बेयावहाय ओमफ्राय आब'मोनहा बारदोंमोन सोर न' लुगोन ओमफ्राय इन्थ' ओइ बेथ' सबानो खोमा दै नाङा आंना होनदो गाजाथार नामा लोमखाबाय बे फख्रिया लोमखायो ओरैनो हरनि 12टायावहाय दै जानायावहाय खारनायावहाय मबाइला गोलैबावदोसो आब'निया